다가셔 아예 아버문नि न'आ अहायमोनथाय आमथेखा सनाजुलि आमथेखा सनाजुलि ए ओमफ्राय ओरैनो न'खराव साबैसे दं नोंसिना न'खराव दा साबा दं साबा औ बिहामजो दं नालाय बिहामजोबो फिसालाफोर गैया फिसौ दं फिसौ दं फिसाला सासे दं ए ओमफ्राय आबौआ गान खननो गोरों ना औ ए गोदोनि गान खनो गोदोनि गान ओमफ्राय मालानिफ्राय खना नोङो जेनेबा आङो गाना 40 बोसोरनि बारबाय 40 बोसोरनि बारबाय ए ओमफ्राय माबाफोर सोलोंदोंमोन नामा सोलोंनाया आंजों सोलोङाखै माने आंखौ मेगन मोजांमोन नालाय बाहाय आं एसे जात्रापाति बर' हारिनि सोलोंदों आरो फाला मोनथामसे ओमफ्राय दा बेसेबां गान रोंगौ आबौआ गानालाय दंलाबायो जों नाथाय दानि जुगनि गानखौ बारा रोंबाङा गोदोनि गानखौ रोंगौ आरो ना मा नाम मोन आबौना आंनि नामा दाथ' खानाखाय खाना गाबज्रिबाय बारसोन मोसाहारि अरिजिनेल नामा आरो ना अरिजिनेल नामा जाबाय दाना बारसोन मोसाहारि ओमफ्राय दा देला आबौ दोंनैसो गान खनना दिन्थिलाय आयै आयै आंथ' दावहायाव ओंखारबाय आयै नों दागाबाय खानाय खाथ'दो भुट बादि नुयो आयै भुट बादि नुयो आयै भुट बादि खाथ'दो फिसा खानायखौ आं नाथाय दावहायाव थांनानै थाबोनाय मानसिया आंखौ भिखारि जाख्लां नायनो जाल नोंखौ सासेल' राजकुमार शाह थांदो थाङाबा दावहा थाङाबा लोगो हान्जाफ्रा गाज्रि मोनगोन लोगो हान्जाफ्रा साब बय आं ओंखारबाय दावहाथिलियाव आयै आं ओंखारबाय दावहायाव हरै लोगो हान्जाफ्रा थांजोब्बाय आंबो थांसै नांगौ मुवाफोरखौ लाखाजोब्बाय नैबे नैसोखौ बारसोमना दाव जानानै थाङो लोगो हान्जाबो दावहायाबो बिमाफुरि इन्दु गाजरि बिमाफुरि अनसलि बिमा आयै दागा आयै गाबनो नाङा रंजा हगार होनांगौ दावहाथिलियाव दागासै आयै दागासै आयै दागासै आयै मोदै रथ' आयै बिमाफुरि इन्दु गाजरि बिमाफुरि अनसलि आयै जायगा गैया उन्दुनो रायजो गैया रायजो जानो बर' हारिया आयै बर' हारिया आयै बर' हारिया खानाय खाथन जायो खानाय खाथनसै खाथन जाबा फिसावा हगार ओरैनो थिलियाव गाननायनि लिनाय थैनाय उजिना गाननायनि लिनाय आयै थैनाय उजिनाय
娘。木龙里的是那，从山里的是那，就那个呀哎呦，就那个呀哎呦，就那个呀哎呦，就那个呀哎呦，就那个呀哎呦。推牛的那，干嘛你那？木龙里你是那，从前里你是那，就那个呀哎呦，就那个呀哎呦。俺腿把十八只家呢，俺腿把哈的肉拉家呢，我让妈的妈的，查呀妈呀妈呀你，你家那那些人，你吃啦呀哎呦，你吃啦呀哎呦，你吃啦呀哎呦。阿爸，放我！他们带我去，他不什么？俺腿把哈里多拉家呢，俺腿把西克巴这家呢，我的妈的妈呀阿姨，啥呀妈呀妈呀你家呢？那几个你吃啦呀阿姨。你吃啦呀阿姨，你吃啦呀阿姨。大个岁阿姨，我这肉头阿姨肉那么。阿姨，大个是阿姨。阿姨，阿姨，大个是，看你看这ফুল বাড়ি নেই, খানে খাতে তো ফুল বাড়ি নেই. আঙ্কালে, আঙ্কালে হচ্ছে. দাদা, দাদা আয়ে, হাগি দিদি হাগি. খানে খানে কা, 이거 한개 가지고 오네. 아রে, 아래 아예, 아래, 아래, 아래. गान खननाथ' खोनाना मोजां मोनबाय ओमफ्राय दा मोनसे दुखुनि खनलाय देलाय आबौ आंनि फिसा हौवा आंनि फिसा हौवा आंनि फिसा हौवा आफा फिसा हौवा खामाखायनो दिनै दावहानि थिलियाव थांनोसैब्ला खामाखायनो दिनै जोंनि थिलियाव आवगायबायब्ला आफा फिसा हौवा थांनो हागोन फिसा दावहानि थिलियाव आवगायनो हागोन इसोरनि बोर लानानै दाव जादो दाव जादो
수도 강자들 외투고 바네벨라 아파 피샤후와 저놈 아파 피샤후와 아니 저놈 아파 피샤후와 아키니 알가니 슈릉나는 아키니 알가니 슈릉나네 다하야 아울랑게 난왜 이만이 버튼 콜라랑데 아파 피샤후와 아파 피샤후와 루라이랑데 아파 피샤후와 루라이랑데 방아블라브 실레그 한자 프라가지문그 방아블라브 실레그 한자 프라두쿠문그 아파 피샤후와 비카리다 할란다 앙크 비카리다 할란다 나이로 자론 피샤후와 샤실루와 야파 피샤 샤시 아니 앙그 알라리 샤우나네 콜음느시 뭔데 살리야우 능이 뭉이 뭔데 살리야우 능이 뭉이 야파 피샤후와 알라리 바티 샤우나네 콜음느시 아파 먼저 살리야 능이뭉이 아파 능이뭉이 아파 피샤후와 능이뭉이 낭낭이 피샤후와 낭낭이 피샤후와 낭낭이 피샤후와 아예 보하리야 디마푸르고 가르보나네 아람 하다 그다 소다프나 가우정 오다브 낭레 쿠만 집는 게다네 가우정가 가우타 스타 바이디비에 잘나가신다브 어떤 문제 그다예 그저 데이먼의 샤우코 낭고에 나네 보로 퍼지 아프르 마크데 누크를 갖고 쳐다가다가 무대 고여 자이 부지야지 구와 자이 부지 고여 나타이 디마 바투니 자파니 비지라 데이먼의 지옥 주방데 샤우랑 구하리거 앙코지를 칸데 명주가 하죠 콩콩 생각나네 이거 자가나예 이거 자가시죠 난 가부가 시간이나 비자 후가자 봉소 나비소 신자 사마예
आं थांसै ओंखारबाय नों थाबाय आंखौ जोनोम होदों आखि आगाननि फोरोंबोदों मेगन नुहोदों 6 मास 2 बोसोरनि आयै दैमानि सावनांगौ बे दैमानि साव थिंसो ओंखायनो दुलाराय हादरनि बर' फरायसाफोरा दुखु जमा खादों थांबाय